নাঙলটো 2020 সনত নাঙলৰ ওপৰেদি আমি ট্ৰেক্টৰ চলাই দিছো। ট্ৰেক্টৰৰ ওপৰেদি নাঙল যাব নোৱাৰে। এতিয়া নাঙলৰ ওপৰেদি ট্ৰেক্টৰ চলাই গ'ল আৰু ইয়াত নাঙল আৰু উঠি আহিব নোৱাৰে। আজিকালি নাঙল নিকিনেই, মানে কোকলাবাৰীত কিমান নাঙল আছে, ট্ৰেক্টৰে বিচাৰে। কিছুমানে নাঙল বজাৰত দেখা পালে খৰি খাবহে লৈ যায়, হাল মাৰিবলৈ নোৱাৰে। আৰু সবকে ধন্যবাদ জনালো। ঈশ্বৰে ভালে ৰাখক, বয়খौबो অবংলাউৰিয়া मोजाङैनो लाखिथो। खनसे बयबो स्ल'गान जयन्त बसुमतारी जिन्दाबाद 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 जयन्त बसुमतारी जिन्दाबाद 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 जयन्त बसुमतारी जिन्दाबाद जिन्दाबाद जिन्दाबाद। जों जेबो मावाखै। दायो जेसेबां जोंनि हा दङ गासैबो हाया डिजिटाइज जाजोब्बाय। नोंथांमोननि लेखाया न'आव था नोंथाङा खै बिगा हा दङ मा दङ कम्पिउटाराव बुबानो दायो मोनजोबगोन। बैसोमुथियाव थांनानै बैसोमुथि होननाय मोनगोन। गुगोलाव मबाइलाव थाङोबा बे मबाइलाव गुगोलाव थांनानै बैसोमुथि होनना लिरना होबानो जाबाय। होमबानो फैगोन बेवहाय मा होनांगोन, नोंनि नामखौ लिरना हो, गामिखौ लिरना हो, लोगो डाक नाम्बार पाट्टा नाम्बार फैजोबगोन। आरो कुनु मण्डल अफिसाव थांनाङा, जमाबन्दी कपिया बेवहायनो माने मोजाङै माबा खालामना होबानो सोना होबानो माबाखौ नाम्बारफोरखौ बेयाव प्रिन्ट खालामनो हागोन लोगो जमाबन्दी। कुनु मण्डलनि उन खारनो नाङा। बिफानिफ्राय फिसानि नामाव हानाय जाबाय। আমাৰ দেউতাকৰ পৰা পুত্ৰলৈ কি কৈছে, লেণ্ড মাটি ট্ৰেন্সফাৰ কৰিবৰ কাৰণে মণ্ডল অফিচত যাই পইচা দিব নালাগে, ঘোষ দিব নালাগে, কাৰো পিছে যাব নালাগে। 13টা কাম কৰিব পাৰে মোবাইলত। এতিয়া মাটিৰ কাম আপোনাৰ আৰু মণ্ডল অফিচত যাব নালাগে। এনেকা বহুত কাম আছে যি কামবিলাক আমি কৰি আছো। আমাৰ যিবিলাকে কাপোৰ বই তেখেতসকলৰো আমি গোটেই মানে ডাটা বেছ বনাই আছো। মই এতিয়া 1000 जनमान एम्फौ फिसिग्राफोर दङ, बिसोरजों आङो डाइरेक्ट फनाव रायलायहरो कम्पिउटाराव नायनानै। 3 केजि फानगोन ना 4 केजि फानगोन फिथिबखौ डाइरेक्ट रायलायहरनो हायो। बे बेबस्थाखौ खालामनाय जादों। आरो 3 मासनि उनाव जेसेबां आबादारि दङ, बबे आबादारिया मा माइ मावदों ना बेसर मावदों ना फाथो मावदों ना मा मावदों, बिनि न'आव फैयालासिनो बाहेरनि मानसिफ्रा कम्पिउटाराव नायनानै खोन्थाजोबनो हागोन। सुरेन मोसाहारिया 4 बिगा लेमन गायदों, उमुक बसुमतारिया 10 बिगा जोसा माइ गायदों। बे डाटाखौ गासैबो खालामजोब्बाय जोङो। बेखौ बिपिएफआ कुनु दिन हानाय नङामोन। दिनै आङो हिसाब खालामना बरनबाय। মই হিসাব কৰি ওলালো 2020ত আমাৰ চৰকাৰ গঠন কৰাৰ লগে বিটিসি অঞ্চলৰ এগ্ৰিকালচাৰ প্ৰডাক্ট, এগ্ৰিকালচাৰ মাই आबादफोरनिफ्राय मोननाय रां बियो 1900 कोटीमोन। बेसां 1900 कोटी। 1900 कोटी आছিলে 1900 कोटी। আমাৰ ধান, আমাৰ এই কি কয় তামোল, সৰিয়হ, বেলেগ বস্তু বিক্ৰী কৰি পোৱাটো 1900 কোটি আছিল 4টা জিলাত। আজিৰ তাৰিখত আমাৰ এগ্ৰিকালচাৰ প্ৰডাক্ট বিক্ৰী কৰি মানুহে পায় 5600 কোটি। ইমানখিনি উৎপাদন বাঢ়ি গ'ল। 5600 কোটিनि दायो जोंनिया फाननो हानायनि बेबस्था जाबाय। दा এই বস্তুবিলাক কৰি আছো। प्रत्येकটো समस्थियाव मोनसे महिला मार्केट बानायगासिनो दङ। प्रत्येकটো भिसिडिसियाव जोङो माने नलेज सेन्टार बानायगासिनो दङ। प्रत्येकটো माने समस्थियाव अडिटोरियाम बानायगासिनो दङ। रायजो राजाफोरनो जी नांगौ जेसेबां CLFৰ অফিস আছে এইটো আমি নিৰ্মাণ কৰিবলৈ গৈ আছো। যিমান CLF অফিস আছে, কাৰণ বাইদেউসকলে সেল্ফ হেল্প গ্ৰুপৰ গছৰ তলত বহি মিটিং কৰিব লাগে। এই সমস্যাবিলাক সব সমাধান কৰি আছো। গতিকে বহুত কথা ক'ব লগা আছে, পিছত কম। মই সকলোকে ধন্যবাদ জনালো। এতিয়া আৰু বড়ো বুলি একো নাই। दा बर' अना बर' होननाय गैला। जाय बिथाङा सार्टिफिकेटखौ खावना लानानै 10 बोसोर जोंनि लिडारफोरनि गोरोन्थियाव MP जाबाय, बिथाङाबो इलेक्सन गेलेनो मोनाखिसै। दा नंखायनो एबारनि इलेक्सनाव जोंजों मोगा-मोगि जानो हानाय कुनु टीम गैया। BPFनि खाम्फा बरगयारिया थांनाय इलेक्सनाव गावनि समस्थियाव जेननायसो। जाय MCLA समस्थियावनो जेनबाय, बियो बोरै 24टा MCLA समस्थियाव देरहालायखो? गावनि समस्थियावनो जेनदों। दा नंखायनो खाम्फा बरगयारिखौ गोबाङानो लोगो मोनाखै। मोजां जेन्टेलमेन बियो, लंपेन्ट गस्ला मोजां गानो, खोथाफोरखौ मोजां मावो बुङो, किन्तु खामानि मावग्रा मानसि नांगोन, बाथ्राखौ बुजिग्रा मानसि नांगोन, रायजो राजानो सान्दुं अखा सम होनो हाग्रा मानसि नांगोन। जेन्टेलमेनल' जाबा जानाय नङा। दा नंखायनो बे खाम्फा बरगयारि मोना गावसोरनि चिरां जिल्लायावनो गावनि समस्थियावनो
अलरेडि कम भट मोननाय आरो दाथ' एकदम कम भट मोनगोन कारन चन्दन ब्रह्मआ जोंनि पार्टियाव फैबाय चिरां जिल्लानिफ्राय दा सानजाहाथ' भटखौनो मोनखाया खख्लाबारिफ्राव दिनै मोनसे मोननै सुबायाव एफा एनै नांगोल दोंसै माखासेयावथ' गैला दा नैबे समाव बिनिखायनो हारिनि खौसेथि हारिनि गोजोन हारिनि जौगानाय आरो बड'फानि सिमांखौ मोगथां खालामनो थाखाय बयबो जानजि खाफ्रा जोङो बयबो फोथायनाय ला आरो बेखौनो आं खावलायबाय सम दंबावो जोंहा बयबो जाहाथे न'खराव रायलायो जे एबार जोंनि भटआ दरं अदालगुरियाव जोङो फामे बिबारनो होगोन किन्तु क'क्राझाराव जोंहा ट्रेक्टरनो होगोन ঠিক जाबाय नङा होमबा आङो बारा बाथ्रा बुंला बयनिसिमबो साबायखर बावबाय সকললৈ ধন্যবাদ জনালো ঠিকে আছেতো বাইদেউ সবে একো সমস্যাটো নাই ট্ৰেক্টৰটোতো বুজি পায় নাঙল ভাঙি গ'ল নাঙলটো 2020 চনত নাঙলৰ ওপৰেদি আমি ট্ৰেক্টৰ চলাই দিছোঁ ট্ৰেক্টৰৰ ওপৰেদি নাঙল যাব নোৱাৰে এতিয়া নাঙলৰ ওপৰেদি ট্ৰেক্টৰ চলাই গ'ল আৰু ইয়াত নাঙল আৰু উঠি আহিব নোৱাৰে আজিকালি নাঙল নিকিনেই মানে কোকলাবাৰীত কিমান নাঙল আছে ট্ৰেক্টৰে বিচাৰে কিছুমানে নাঙল বজাৰত দেখা পালে খৰি খাবহে লৈ যায় হাল মাৰিবলৈ নোৱাৰে আৰু সবকে ধন্যবাদ জনালো ঈশ্বৰে ভালে ৰাখক বৈখবো অবংলাউৰিয়া मोजाङैनो लाखिथो खनसे बयबो स्ल'गानो जयन्त बसुमतारी जिन्दाबाद जिंदाबाद जिंदाबाद जयन्त बसुमतारी जिन्दाबाद जिंदाबाद जिंदाबाद जयन्त बसुमतारी जिन्दाबाद जिंदाबाद जिंदाबाद थैंक यू